खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनो बावहरनाय थाबाय। नखरसे मानसि फिसाला सासेल' दंमोन जाय ग्रेजुवेट क्लियार खालामनायनि उनाव बिफाया सानबाय गावनि बिजनेसखौ गावनि फिसालानोनो गासैखौबो गथायना होनो थाखाय आरो बिदिनो साननानै सानसे बे फिसालाखौ अफिसाव लिंना लाङो आरो गावनि जि बिजनेस दंमोन गासैखौबो बे गावनि फिसालानो गथायजोबनानै होयो आरो बै फिसालायाबो फार्स्ट साननैसो खोब मोजाङै बिनि बिजनेसखौ सालायलाङोमोन आरो बिफाया सानो मा आं रिटायार लानानै न'आवनो थानोसै। बिदिनो थाबाय जाबायदि सानदोंमोन बिदिनो जादोंमोन। मास मोनसेसो खोब मोजाङै मावबाय, नाथाय सेकेन्ड मासाव बे फिसालाया बिमा बिफाखौ सानैखौबो सानसे हराव फैनानै बुङो जे आङो बे बिजनेसखौ मोजां मोनथाराखै, बेयाव एक्सुवेलि जेबो प्रफिट गैया, आङो मोनसे बेलेग आइडिया दङ आंनाव, आं बेखौसो मावसिगोन, गतिके बे बिजनेसखौ आङो मावनो हाया। बिदि बुंनायाव बिफायाबो सानो जे नोंमारगौ खोमा, बे बिजनेसाव माबाफोर आंनि गोरोन्थिबो जानो हानाय, थिगानो दं, मानोना बिसा एसे धोनि न'खरखामोन आरो बिनि थाखायनो थाखा फैसानिबो इमान अभाब गैयामोन आरो बिनि थाखायनो बिफायाबो सानो मा फिसालानि बुंनायानो नंगौबो जानो हागौ आरो बिनि थाखायनो फिसालानो जेसेबां रां नांगौ बिनि नेक्स्ट बिजनेस स्टार्ट खालामनो थाखाय एसेबां रांखौनो हरनानै फिसालाखौ बुङो थां नोंनि गोसो खुसि मथै जि बिजनेस मावनो लुगैदो बेखौनो माव। बेनि उनाव बियो स्टार्ट खालामो गोदान मोनसे बिजनेस आरो बे बिजनेसा खोब धुमधाम सोलिबाय। सोलिनायनि उनाव मास मोनथामसो उनाव बे माने गोसोआ मा जानाय मिथिया, मानोना सिगांनि मास मोननैयाव जाबायदि प्रफिट मोन्दोंमोन बेफोरबायदि प्रफिटखौ बियो 3 नम्बर मासाव बेफोरबायदि प्रफिट बिनाव मोनाखैमोन आरो मोनैयाव बियो गोसोआ खोब अखान्थि जायो आरो अखान्थि जानानै बियो गावनि गासै बिजनेसखौनो क्लस खालामजोबो, बन्द' खालामनानै बियो बिमा बिफानाव आरोबाव खनसे बुंफैयो जे ओरै थोरै बाथ्रा, आं बेखौ फानहरजोब्बाय गासैखौबो आरो जेबो लस जायाखै, नों हरनाय राङा बिदिनो दोङो, नाथाय आङो दा गोदान मोनसे बिजनेस स्टार्ट खालामहांदो, आंनो आरोबाव एसे रां नांदेरगोन। जेब्ला बिदि बुङो, बिदि बुंनायाव बिमा बिफाया गोबां बेखौ बुजायो जे बेफोरबायदि नङा, बिजनेस मोनसेयाव अबेयाबा मासाव लस जागोन, अबेयाबा मासाव लाबबो जागोन, नाथाय नोङो रेगुलार मोनसेल' रिजाल्टखौ नागिरबाथाय मोननाय नङा, बेखौनो धैर्य हमनानै नोङो खालामबाय था। गोबां बेफोरबायदि बे फिसालाखौ बुजायो, नाथाय बे फिसालाया एसेबो बुजिया, बिमा बिफानि बाथ्राखौ एसेबो खोनासङा, बियो माने जेट फाथिनानै थायो जे आंनो रां नांगौ। बिदिनो बिमा बिफाया हराव रायज्लायनानै मोनसे डिसाइड खालामबाय जे उन्दैनिफ्रायनो बिसानि न'खर खाथियाव गंसे न' दंमोन जेराव सासे प्रफेसार थायोमोन आरो बे प्रफेसारनि बाथ्राखौ बियो उन्दैनिफ्रायनो जोबोद मानियोमोन, जोबोद खोनासङोमोन, जि बुङो बेखौनो लायोमोन आरो बिनि थाखायनो बिसोरो सानबाय जे प्रफेसारजों खनसे बिखौ रायज्लायहोनांगोन आरो बिमा बिफाया अखानायै थांनानै बे प्रफेसारखौ गासै बाथ्राखौबो खिन्थाजोबो जे ओरै थोरै बाथ्रा, जोंहानि फिसालाया दिनै खनथामानो जाबाय बिजनेसखौ सोलायनाया आरो दा बियो माने रां बिगासिनो दोङो गोदान बिजनेस सुरु खालामनो थाखाय, मोनसेबो बिजनेसाव धैर्ययै बियो मावनो हायाखै, बेखौ मा खालामनाया मोजां नोंथाङा मोजाङैनो मिथिगोन, गतिके जोङो गाबोननो बेखौ नोंथांनि न'आव थिनहरगोन, नोंथाङा दसे रायज्लाय। प्रफेसाराबो बुंबाय जागोन, जेबो सिन्था खालामनाङा, गाबोन फुङाव 9टा बाजियाव आंनिसिम थिनहर। बिदि बुंनानै बिमा बिफाया थाङो आरो जेरैनो रायज्लायदोंमोन बिदिनो अखानायै फुङाव बे गथ'खौ थिनहरो बै प्रफेसारनाव आरो प्रफेसारा गावनि मोनसे रुमाव माबाफोर लिरबाय दंमोन आरो बै लिरबाय थानायावनो बियो थांनो हाबहैयो आरो हाबहैनायाव बेखौ प्रफेसारा जनो होयो। जनो होनानै बै जि टेबुलाव प्रफेसारा लिरगासिनो दंमोन, बै टेबुलाव गरनै गरथामसो थाइजौ बेगर दंमोन आरो बै थाइजौ बेगरखौ बियो गथ'आ नुनानै खोब आसरित मोनबाय, सानबाय जे थाइजौ बेगर बेबो गोरान, दासो जानानै दोननाय बेफोरबायदिबो नङा, सिगांनिनो गोरान थाइजौ बेगर बेयाव गरथाम दंमोन। बिनि उनाव प्रफेसारजों रायज्लायबाय मोजां गाज्रि,
आरो प्रफेसारा बुंबाय नोंथ' थाइजौ जानो खोब मोजां मोनोमोन आवगायनिफ्राय दा माबायदि थाइजौ जानो मोजां मोनो ना मोना नोङो बिदि बुंनायाव बे गथ'आबो बुङो जे आं थाइजौ जानो दाबो खोब मोजां मोनो आं थाइजौआ आंनि थाखाय एकदम बेस्ट फ्रुट बिदि बुंनायाव बै प्रफेसारा बुङो जे नोङो मोनसे खामानि माव बैनिफ्राय थाइजौ बेगरखौ गरसे लाना थांना जोंहानि न' मोखाङाव गायना दोनहैथां बेयो दसे उनावनो बिफां रज'गोन आरो बिफां रज'बाथाय जेब्ला फिथाइ थायगोन नों जानो हागोन बिदि बुंनायाव एसेमान आसरित सानबाय बे गथ'आ आरो आसरित साननानै बे थाइजौ बेगरखौ आसरित मोनदोंबाबो दा प्रफेसारा बुंनाय बाथ्रा बियो माने गारनो हायासै आरो लाना थांनानै बे थाइजौ बेगरखौ फबनानै दोनहैयो फबनानै दोनहैनायनि उनाव बियो गिदिंना फैनानै आरोबाव रायज्लायलायो प्रफेसारजों रायज्लायबाय थानायावनो प्रफेसारा आरोबाव बुंबाय बिखौ मा खोन्था मा बाथ्रा नोंनि बिजनेसा माबोरै सालायबाय दङ बेफोरनो गोबां बाथ्रा रायज्लायबाय थाबाय आरो गेजेरावनो खनसे बे प्रफेसारा बुंबाय जे नोङो मोनसे खामानि माव बै थाइजौ बेगरदि गायना गारबोदोंमोन बियो रज'बाय खोमा नायना फै फिथाइबो थायनो हागौ बिदि बुंनायाव बियो थांनानै नायहैबाय आरो बियो एक्सुवेलि मिथिखागौ जे दानो रज'आ आरो दानो फिथाइबो थाया थेवबो बियो प्रफेसारनि बाथ्राखौ गारनो हाया आरो गारनो हायैयाव बियो थांनानै खनसे नायनानै फैयो आरो फैनानै बुंफैयो जे रज'आखै दाबो आरो फिथाइबो ओंखाराखै जेबो ओंखाराखै बियो बेगरा बिदिनो दोंबाय दङ बिदि बुंनानै दसे आरोबाव रायज्लायलायनायनि उनाव आरोबाव थिनहरबावो प्रफेसारा आरो थिनहरनायाव एबार बे मानसिया गथ'आ रागा जोङो आरो रागा जोंनानै बुङो जे नोंथाङा मा जादों बे बेगरा दिनै रज'आ आरो बियो रज'नायाव गोबाव सम नांगोन आरो फिथाइ थायनोथ' आरोबाव गोबाव सम नांगोन नोंथाङा मिथिनानैबो मानो बुजिना मोनाखै जे आंखौ गले गले मानो थिनहरबाय दङ बाहेराव बे बेगरा रज'बायना रज'आखै होननानै बिदि बुंनायाव बे टिचारा मिनिनानै बुंबाय जे आंथ' बुजिना मोनदों नाथाय नोंसो बुजिना मोनाखै आरो नोंखौ बुजायहोनो थाखायनो नोंसा बिमा बिफाया दिनै आंनिसिम थिनहरदों नोंखौ नोङो इमान बिजनेस मावदो मास मोनथाम 6 मास उनाव नोङो सोलायबाय दोङो जिखुनु बिजनेस मोनसेया जायखिजाया बिजनेसल' नङा जायखिजाया खामानि मोनसेया धैर्य हमनानै बेखौ मावथ'आबा बिनि जि फल फिथाइ बेखौ जोङो थाबैनो नागिरबाथाय मोना जेरैनो नोङो थाइजौ मादालिखौ गायनानै बिनि उनाव बेयाव बिफां रज'गोन बिफां रज'ना देरनायनि उनावसो बेयाव फिथाइखौ जोङो मोनजायो थिग बिदिनो नोङो जायखिजाया बिजनेस मोनसे स्टार्ट खालामदो मब्लाबा बेयाव लसबो जागोन मब्लाबा प्रफिट जागोन नाथाय नोङो बेखौ धैर्य हमनानै मावलांबाय थाबा मोनसे समाव नोंनो गोबां बे थाइजौ बायदिनो फिथाइ नोङो मोनगोन आरो बे बाथ्राखौ नों बुजियाखै बेखौ बुजायहोनो थाखायनो आङो दिनै नोंखौ बेफोरबायदि मावदो जेरै नोङो आङो गले गले बिदि सोलायबाय थानो नायहैनो खोन्थाबाय थानायखाय नों जाबायदि रागा जादों थिग बिदिनो नोंनि नोम्मा नोम्फायाबो बेफोरबायदिनो दुखु मोनदों गतिके बिसोरनि बाथ्राखौबो नोङो बुजिना नायनांगोन बे राङा नोंसा सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो एसे धोनिखामोन नालाय दिनै नोंसा नोम्मा नोम्फाया बेफोरबायदि नोंनो बिजनेस मावनो रां हरनो हादो नाथाय बे राङा जोबोद खस्थ'नि जोबोद मेहनतनि आरो बेफोर नोंनि बिफाया जाबायदि मेहनत खालामदो बिदिनो नोंबो मेहनत खालामनो नाजा धैर्य हमनानै मोनसे खामानि माव अब्लासो नोङो साक्सेस जानो हागोन बेफोरबायदि दिनै बेयाव गाबोन बेयाव आगान होबाय थाबा जेब्लाबो नोङो साक्सेस जानो हाया जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।